खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बांलादेशआव शेख हासिनाखौ फासिनि साजा। गुजरातआव सोमोनांथाव नखरारि बुथारनाय। फरेस्ट अफिसारआ बिसि आरो सानै गथ'खौ बुथारो, गोथै सह'खौ हाखराव दोनखोमायो। पिकलबल नेशनेलआव आसामआ गोबां सना मेडेल देरहादों। आसामनि दिलवार हुसेनआ हादोरारि गपाल रत्न बान्था 2025 देरहादों। फिफा बुहुम काप ट्रफिआ 13 जानुवारियाव गुवाहाटीआव दावबायगोन। आसामआ साबसिन खैफोदनि थाखाय थियारि जानायनि थाखाय स्मार्ट एक्जम एप लन्च खालामदों। आसाम केबिनेटआ स्मार्ट हासार राननायनि थाखाय गोदान एसअपिखौ गनायथि होदों। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामआ स्पेसियेल भटार लिस्टखौ सोदांगोन। हादोरसायाव एएसएफ केसफोरा बांनायनि जाहोनाव आसामआ जिल्लानि गेजेराव अमाफोरनि लांलाय लाबोलायखौ होबथाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बांलादेशआव शेख हासिनाखौ फासिनि साजा। बांलादेशनि मोनसे स्पेशेल ट्रिब्युनेला रबिबाराव बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाखौ सुबुं माहारिनि बेरेखा दायनि थाखाय फासिनि साजा फोसावदों। 78 बोसोर बैसोनि दैदेनगिरि, जाय मोनसे फरायसानि दैदेननाय बिग्रायखांनायनि उनाव आगस्त दानाव भारत फारसे खारलांदोंमोन, बिथांनि 15 बोसोर खुंथायखौ फोजोबनायनि उनाव बिथांनि सायाव बिजिरनाय जायाखैमोन। बिजिरसालिया बिथांखौ 2024 मायथाइनि हेंथा दिन्थिफुंनायनि समाव गोबां सुबुं बुथारनाय आरो बेरेखा हानजाफोरखौ जबरदस्ती गोमाहोनायनि थाखाय दायनिगिरि मोनो। गुबुन सा-7 गागि आवामी लीगनि दैदेनगिरिफोरखौबो फासिनि साजा होनाय जादों। नबेल बान्था मोनगिरि महम्मद युनुसनि दैदेननाय इन्टारिम सरकारा बे रायखौ बरायनानै बेखौ भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय न्याय होननानै बुंदों। बांलादेशआ हासिनाखौ दैथायहरनो थाखाय भारतखौ अफिसियेल महरै खावलायदों। भारत हादोरा दासिम जेबो फिननाय होआखै। फासिनि साजा होनाया हादोरनि राजखान्थियारि गावस्रानायखौ गोख्रों खालामदों। नैथि खौराङाव दङ गुजरातआव सोमोनांथाव नखरारि बुथारनाय। फरेस्ट अफिसारआ बिसि आरो सानै गथ'खौ बुथारो, गोथै सह'खौ हाखराव दोनखोमायो। गुजरातनि हाग्रा मावख'गिरिया बिसि आरो सानै गथ'खौ बुथारदों। गुजरातनि सासे गागि हाग्रा मावख'गिरिया गावनि बिसि आरो सानै उन्दै गथ'खौ बुथारनानै गोथै सह'खौ गावनि मावख'आरि थाग्रा न'नि साखाथियाव मोनसे हाखराव फबनानै दोनदों। 5 नबेम्बर खालि एसिस्टेन्ट कनजारभेटर अफ फरेस्टार 39 बोसोर बैसोनि शैलेश कभलआ 42 बोसोर बैसोनि गावनि बिसि नयना, 13 बोसोर बैसोनि फिसाजो आरो 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गान्दुजों गोदोना सेथेनानै बुथारदों। उनाव बेयो न'निफ्राय अट'रिक्साजों खारखोमा लांदोंमोन होननानै नंखाय गोमानायनि अजद होदों। बिथांनि गोजोन आखुखौ नुनानै पुलिसआ सन्देह खालामो। सासे लोगोनि हेफाजाबजों बिथांमोनहा भबनगरनि फरेस्ट कल'नियाव बिथांनि न'नि उनथिं 6 फुट हाखर जावदोंमोन आरो सनिबारखालि गोथै सह'फोरखौ बोखांनो हायो। फन रेकर्ड आरो सीसीटीवी फुटेजआ फोरमान होयो दि कम्बोलाया बे दायनि बिथांखि लादोंमोन। बिथाङा सोंनाय फिननायनि समाव सिमान जायो दि सुरतआव बिहावजों थानायखौ लानानै थाब नांज्लायनायनि जाहोनाव बुथारनाय जाथाया जादों। कम्बोलाखौ बुथारनायनि दायाव खानाय जादों। बे जाथाया जायगानि हाग्रा बिफान आरो थागिबिफोरखौ सोमोनांहोदों। थामथि खौराङाव दङ पिकलबल नेशनेलआव आसामआ गोबां सना मेडेल देरहादों। आसामनि गेलेगिरिफोरा बेंगलुरुआव जानाय इन्डियान पिकलबल नेशनेलआव मोननै सनानि मेडेलजों लोगोसे गोबां रुपा आरो ब्रन्जनि मेडेलजों जारिमिन सोरजिदों।
जौसिन मोनफुंनायफोरनि गेजेराव दङ 30 बोसोर गोजौनि आइजो सिंगेल्सआव सनानि मेडेल मोननो हादों अनंसा अमलियाना। 16 बोसोर सिंनि गार्ल्स डाबल्सआव सनानि मेडेल मोननो हादों नईम हुसैन आरो प्राप्ति बरुवा। 16 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि हानजाया मोननो हादों रुपानि मेडेल। 30 बोसोर गोजौनि आइजोफोरनि हानजाया मोननो हादों ब्रन्जनि मेडेल। अनंसा अमलियाना सेमिफाइनालाव गेलेनायाव महाराष्ट्रनि जौसिन मासि मोननाय प्रियंका मेहताखौ 17-7 गलाव फेजेननानै बिमुंखौ देरहानो हायो। लाइमोन जरा नईम आरो प्राप्तिया 16 बोसोर सिंनि फाइनालाव मध्य प्रदेशखौ 11-3 फेजेनो। आसामनि सा 25 सोद्रोमानि हानजाया 12निफ्राय 70नि गोजौ बोसोर बैसोनि हानजायाव बाहागो लादोंमोन। उपासना नाथ, नाजनीन रेहमान आरो मनस्वाइन हाजरिका बायदि गेलेगिरिफोराबो मेडेल मोननो हादों। आसामनि गोहोम गोनां दिन्थिफुंनाया दिन्थियो दि रायजोआ पिकलबलाव गोख्रैयै जौगागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि देलुवार हुसेना हादोरारि गपाल रत्न बान्था 2025 देरहादों। बरपेटा जिल्लानि देलुवार हुसेना साबसिन आर्टिफिशियेल इनसेमिनेशन टेकनिशियान एनईआर आरो हिमालय ओनसोल थाखोआव मानगोनां हादोरारि गपाल रत्न बान्था 2025 देरहानानै आसामखौ गोग्गानाय लाबोनो हादों। मिरु सरकारनि ना फिसिनाय, जिब जुनार फिसिनाय आरो गाइखेर बिफाना बे बान्थाफोरखौ फोसावदों। बे बोसोराव गासै 2081 आरज बिलाइ मोनदों। बे बान्थाफोरखौ 26 नबेम्बर 2025आव गोदान दिल्लीयाव माहारियारि गाइखेर सान फालिथायनि समाव मिरु मन्त्रि राजीव रन्जन सिंहआ गथायगोन। देरहासारगिरिफोरा फोरमान बिलाइ, गोसोखांथि आरो नोगोद रां बान्था मोनगोन। सेथि जायगानि थाखाय 5 लाख रां, नैथि जायगानि थाखाय 3 लाख रां, थामथि जायगानि थाखाय 2 लाख रां। एनईआर हिमालय ओनसोलनि देरहागिरिफोरनि थाखाय 2 लाख रांनि जर'खा बान्था। बाथि खौराङाव दङ फिफा बुहुम काप ट्रफिआ 13 जानुवारियाव गुवाहाटीआव दावबायगोन। गिबि खेबनि थाखाय गुबै फिफा बुहुम काप ट्रफिआ 15 जानुवारि 2026आव गुवाहाटीआव जागोन। आसामनि गाहाय नेहाथारि रबि खथाया गेलेमु बिफान, कका-कला कम्पानि, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो गुबुन गुबुन एजेन्सिफोरनि मावख'गिरिफोरजों लोगोसे मोनसे गोजौ थाखोनि सावराय जथुमखौ दैदेननानै बे गेदेर बादायलायनायनि बिथांखि लायो। ट्रफी दावबायनाया कक स्टुडिय'नि बेनारनि सिङाव जागोन। बेयाव फुटबल मोजां मोनगिरिफोर आरो देंखो मोजां मोनग्राफोरखौ गोसो बोनो थाखाय ट्रफी दिन्थिफुंनायजों लोगोसे लाइभ देंखो दिन्थिफुंनाय जागोन। मावख'गिरिफोरा रैखाथि, थावनि, होंगो-दोंगो सामलायनाय आरो दावबायारिफोरनि थांलाय फैलायखौ मोजाङै लानानै सावरायदों। बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार खालामनो थाखाय हादोरसा सरकारा गोख्रों नाजागासिनो दं। बे दावबायनाया फैगौ बुहुम कापनि सिगां फिफानि ग्लबेल ट्रफी टुरनि मोनसे बाहागो। द'थि खौराङाव दङ आसामआ साबसिन खैफोदनि थाखाय थियारि जानायनि थाखाय स्मार्ट एक्जम एप लन्च खालामदों। आसामआ स्मार्ट एक्जम मुंनि मोनसे गोदान मबाइल एप लन्च खालामनानै साबसिन खैफोदनि थाखाय थियारि जानायनि फारसे मोनसे गोनांथार आगान सुरदों। बे एपआ दैबाना, बारहुंखा, बांग्रिं आरो गुबुन मिथिंगायारि खैफोदनि समाव रियेल टाइम एलार्ट आरो हरखाब खौरां होगोन। हादोरसा सरकारा साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ एप डाउनल'ड खालामनो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा हरखाब जाब्रबथायनि समाव खौरां आरो थियारि थानो हायो। स्मार्ट एक्जमआ थोंजोङै बाहायगिरिफोरनि फनफोराव गोख्रै एलार्ट, रैखाथि टिप्स आरो गोनां आपडेटफोर हरगोन। बे हाबाफारिनि गेजेरजों आसामआ मोनसे रैखाथि गोनां आरो खैफोदनि थाखाय थियारि रायजो जानायनि खाथिसिनाव आगान सुरदों। सरकारा फोथायो दि बे एपआ रायजो राजाफोरनो थि समाव आरो गेबें खारिथि होनानै जिउ रैखा खालामनायाव गोनांथार बिफाव लागोन। स्निथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ स्मार्ट हासार राननायनि थाखाय गोदान एसअपिखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ आबादारिफोरनो हासार राननायखौ बांहोनो थाखाय गोदान स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडियर एसअपिखौ गनायथि होदों। गोदान बिथांखिखौ आसाम हादोरसा आबाद फाननाय बर्ड ASAMB नि गेजेरजों मावफुंनाय जागोन, जाय 5,000निबो बांसिन रेजिस्टार जानाय हासार खुस्रा फानग्राफोरनि नेटवर्कखौ बाहायगोन। गोदान एसअपिनि सिङाव बे खान्थिया बांसिन पारदर्शी, आखा-फाखा आरो आबादारिनि थाखाय मोजां जागोन।
बेयो जगायग्रा आरो खुस्रा फानग्राफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ साबसिन खालामगोन, रियेल टाइम नायदिंनायखौ सक्षम खालामगोन आरो देलिभारियाव गोख्रों जवाबदिहि थि खालामगोन। बिरोंदामिना हासारनि थांलाय फैलायखौ नोजोर होनायाव मदद होगोन, गोबाव जानायखौ खमायगोन आरो आंखालखौ होबथागोन, जर'खायै आबाद मावनाय समाव। मावख'आरिफोरा बुङो दि बे राहाया फिसा आरो सिमागोनां आबादारिफोरखौ हासार मोन्नायखौ बांसिन फोथायजाथाव आरो थि समाव मोनहैनायाव मदद होगोन, जायनि गेजेरजों बिसोर गावसोरनि फसलखौ एबा आबादखौ साबसिनै सानथांखि लानायाव मदद मोनगोन। 8थि खौरांआव दङ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामआ स्पेसियेल भटार लिस्टखौ सोदांगोन। भारतनि बिसायख'थि आय'ग (इसिआइआ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय आसामनि इलेक्ट'रेल लिस्टखौ जर'खा सोदांनो बिथोन होदों। आसामनि गाहाय बिसायख'थि मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला 1 जानुवारि 2026 आ भट सोगिरिफोरनि डाटाखौ आपडेट खालामनो थाखाय क्वालिफाइं डेट जागोन। बे आपडेटआ सरासनस्रा बोसोरारि सोदांफिननाय आरो बांसिन गुवारै फोरमायजानाय स्पेशेल इन्टेन्सिभ रिभिजन (एसआइआर) नि गेजेराव फैयो। गोदान भटार फारिलाइ थियारि खालामनायनि सिगां गोबां थियारि खामानिफोरनि गोनांथि दं होनना इसिआइआ बुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थिरांथाखौ बरायनानै हादरसा सरकारनिफ्राय आबुं हेफाजाब होगोन होनना खोथा होयो। बेनि थांखिया जाबाय साखोन-सिखोन आरो गेबें भट सोगिरि फारिलाइ सोरजिनाय, जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव गनायजाथाव नोगोरारिफोराल' भट सोगिरि महरै सोफादेरनो हायो। हादोरसायाव एएसएफ केसफोरा बांनायनि जाहोनाव आसामआ जिल्लानि गेजेराव अमाफोरनि लांलाय लाबोलायखौ होबथाबाय। आफ्रिकान स्वाइन फिभार (एएसएफ) नि केसफोरा बांनायनि जाहोनाव आसाम सरकारा जिल्लाफोरनि गेजेराव गोथां अमाफोरखौ लांलाय लाबोलायखौ खालामनायाव बन्द' खालामदों। बेसेबा गंस्नि गाज्रि रोखोमै गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोर धेमाजि, कामरुप, लखिमपुर, शिबसागर, दरं, जरहाट आरो डिब्रुगड़आवबो अमा फाननायखौ बन्द' खालामनाय जादों। जानुवारि दाननिफ्राय गासै जिल्लाफोराव 297 एएसएफ एपिसेन्टारफोरखौ सिनायथिनाय जादों। अक्ट'बरावनो 84 गोदान रिपर्ट मोन्नाय जादों। एएसएफआ 100% सन्देरजानाय अमाफोरखौ बुथारो, जायजों बियो आसामनि अमा फिसिनाय दारिमिननि थाखाय मोनसे गिदिर खैफोद जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।